खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आसामनि सानै सुबुंखौ लांखारग्रा दुथांफोरखौ गावथारनो हाबाय आसामनि गुवाहाटीनि बिकास चेटिया आरो गवालपारानि सासे उन्दै सेंग्राखौ लांखारदोंमोन दुथांफोरा बेखौ खौरां मोननायनि उनावनो मेघालय पुलिसआ गोख्रोङै अपारेशन खालामदोंमोन आरो मानसि लांखारग्रा दुथांफोर थाग्रा जायगानि सोमोन्दै मिथिनो मोननानै मेघालयनि सोनाब गारो हिल्सनि डिब्रु हिल रिजार्भ फरेस्टआव अपारेशन खालामहैदोंमोन जेराव मेघालय पुलिस आरो दुथांफोरनि गेजेराव गावलायलायनाय जाथायबो जादोंमोन दुथांफोरा खोमसिनि खाबु लानानै खारनो नाजादोंमोनब्लाबो सानैखौ गावथारनो हादों आरो लांखारजानाय सानैखौ रैखा खालामनो हादों आरो हाग्रा ओनसोलनिफ्राय AK-47 राइफल गंसे 9mm पिस्टल गर 32 गोथां गुलि आरो 33 लांदां गुलि हमनो मोन्दों BJP दोलोआ आसामनि मोनसे काउन्सिलखौ गावसोरनि आखायाव लानो हाबावबाय थांनाय 8 नभेम्बराव खुंजानाय देउरि अट'नमास काउन्सिलाव BJP दोलोआ देरहासारनो हाबाय गासै 22 बियाबनि थाखाय बिसायख'थिया जादोंमोन आसाम स्टेट इलेक्शन कमिशननि बायदिब्ला BJPआ 11 बियाबाव देरहासारनो हादों BJPनि लोगो दोलो AGPआ 1 बियाबाव देरहासारनो हादों कंग्रेसआ 2 आरो 8 बियाबाव उदां बिजाथिफोरा देरहासारनो हादों मख'नो गोनांदि 22 बियाबनि थाखाय सा 75 बिजाथिफोरा गसंदोंमोन आरो 22 बियाबनि थाखाय आसामनि 6 जिल्ला आरो 4 साब डिभिजनाव बिसायख'थिया खुंजादोंमोन जेराव 80% भटार्सफोरानो भटखौ होदोंमोन बिसायख'थियाव गसंनाय सा 75 बिजाथिफोरनि मादाव BJPनिफ्राय सा 18 गसंदोंमोन AGPनिफ्राय सा 4 कंग्रेसनिफ्राय सा 14 आपनिफ्राय सा 7 रायजो दलनिफ्राय 2 आसाम जातीय परिषदनिफ्राय 1 आरो 29 उदां बिजाथिफोरमोन नंखाय सनाजों बानायनाय जिसुनि मुसुखाखौ गुवाहाटी रेलवे पुलिसआ हमदों गुवाहाटी रेलवे पुलिसनि गोख्रोङै सिग्रोमनायाव कामाख्या रेलवे स्टेशनाव नंखाय सनाजों बानायनाय जिसुनि मुसुखाखौ हमनो हानायजों लोगोसे बे दायाव 2खौ हमदों हमजानाय 2नि मुङा बुलान शेखर आरो खालिद हमनो मोननाय नंखाय सनानि लिरथाया 1 केजि 700 ग्रामनिमोन आरो बे नंखाय सनाखौ हमजानाय 2 सुबुंफोरा इउपि फारसे लांनो नाजादोंमोन नाथाय बिसोरनि नाजानायखौ फेलें खालामदों गुवाहाटी रेलवे पुलिसआ रिपर्टनि बायदिब्ला बावैसो सिगांबो आयेन बेरेखा सना फालांगिरिफोरखौ गुवाहाटी पुलिसआ हमनो हादोंमोन आरो 50 लाख रांसोनि सनाखौ जब्द खालामनो हादोंमोन दावहा जानायनि सिगांनो जेननो गोनां जाबाय भारतनि क्रिकेट हानजाया इन्डिया आरो पाकिस्ताननि गेजेराव दावहा जानायनि सिगांनो भारतनि क्रिकेट हानजाया इंलेन्डनि आखायाव जेननो गोनां जाबाय T20 वर्ल्ड कपनि सेकेन्ड सेमि फाइनालाव भारतनि हानजाया इंलेन्डनि आखायाव 10 उइकेट्सजों जेननो गोनां जाबाय भारतनि हानजाया 168 रान खालामनो हादोंमोन जेराव हार्दिक पान्ड्या बिथाङा 63 रान आरो विराट कोहली बिथाङा 50 रान बानायनो हादोंमोन नाथाय इंलेन्डनि क्रिकेट हानजाया 170 रान बानायनो हादों 170 राननि मादाव जस बाटलेर बिथाङानो 80 रान आरो एलेक्स हेल्सआ 86 रान बानायनो हादों T20 वर्ल्ड कप फाइनाला दा पाकिस्तान आरो इंलेन्डनि गेजेराव जासिगोन फैगौ 13 नभेम्बरावनो T20 वर्ल्ड कपनि फाइनाल गेलेनाया जागोन आरो बेयो मेलबर्न क्रिकेट ग्राउन्डआव जागोन मालदिभ्सनि राजथावनि मेलाव अर खामनायजों 10 जिउ खहा मेलाव थानाय गंसे बिल्डिंआव अर नांदों जायजों 10 जिउ खहा जादों आरो जिउ गोमानाय 10 मादाव 7 भारतनि थागिबिफोरमोन थैनाय सुबुंफोरा गुबुन हादरनिफ्राय खामानि मावनो थाखाय मालदिभ्सआव थाहैनायफोरमोन रिपर्टनि बायदिब्ला बिल्डिंनि गाहायाव गारि फाहामग्रा गेरेज दंमोन जायनिफ्राय अरा खामजेनदों आरो बिल्डिंआव गिख्रंथाव महर लाहैदों बिल्डिंआव नांनाय अरा गिख्रंथाव जानायनि थाखायनो अरखौ खोमोरनायाव 4 घन्टा लादों आरो सा 28खौ रैखा खालामनो हादों होननानैबो मिथिनो मोननाय जादों बिल्डिंआव अर खामनाय जाथायाव जोखोम जानाय माखासे सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय आरो फारफ्रोमबो बिथिंथिं जोथोन लाखिनो थाखाय बिल्डिंनि साखाथिनि स्टेडियामाव दोनहैदों नेशनेल डिजास्टार मेनेजमेन्ट अथरिटी अफ मालदिभ्सआ बारग' NDFBनि सासे गोख्रों केडारनि जिउ खहा मुङा बिरदाव मुसाहारि उफ्रा मुं M केरासिन बिथाङा क'क्राझार जिल्ला मथुपारा गामिनि थागिबिमोन बिथांनि रुंसारि जानायाव नुजाथि हैदों इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला बिरदाव मुसाहारिया थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो बेरामाव गोग्लैनानै दंमोन बिथांनिया किडनि डेमेज जादोंमोन नाथाय फाहामथाय लाफुबाय थानाय समावनो बिथाङा सिलिगुरिनि देहा फाहामसालियाव जोबथा हां लाबाय बिथांनि रुंसारि जानायखौ दुखु मोननाय फोरमायथिदों इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनिफ्राय रुंसारि बिरदाव मुसाहारिया बर' हारिनि थाखाय गावखौ बावसोमनानै हाबा मावदोंमोन नाथाय बिथाङा मोननो गोनां 4 लाख रांखौ मोननो हाथ'वाखैमोन होननानै फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदों दि बिथाङा 4 लाख रांखौ मोननो हाथ'वाखैमोनब्लाबो बिथांनि मुङा लिस्टआव फैखाबायमोन जुदि उननि समाव नखरनिफोरा 4 लाख रांखौ मोनाब्ला मदद होगोन होननानै बुंथिदों इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनिफ्राय सोरखारि देहा फाहामसालियाव
बेरामिफोरनिफ्राय रां लानायखौ लानानै चिरां जिल्ला बिजनीनि एमएलएआ देहा फाहामसालियाव थांनानै गोख्रों हुमखि होदों। चिरां जिल्लानि बिजनी फेटागाव सोरखारि देहा फाहामसालियाव बेरामिनिफ्राय रां लानायनि अजद थिखांदों। 4 बेरामिफोरनिफ्राय सासेयाव 8,000 राङै रां लानायनि अजद थिखांदों। जायखौ लानानै बिजनीनि एमएलए अजय कुमार राया देहा फाहामसालियाव थांनानै डक्टरखौ गोख्रों रावजों हुमखि होदों। सोरखारि देहा फाहामसालियाव सोरखारि बिसना बायदि बायदि सोरखारि मुवा बेसाद आरो आगजुफोरखौ बाहायनानै बेरामिफोरनिफ्राय रां लानायनि हेंथायै डक्टरखौ हुमखि होदों आरो सोरखारि देहा फाहामसालियावनो थानानै बेरामिफोरनिफ्राय बेबायदि रां लानो थाखाय गोहोखौ बबेयाव मोननाय होनानैबो सोंथि खालामनायजों लोगोसे गोख्रों रावजोंबो सोंखारियो एमएलए अजय कुमार राया। मख'नो गोनांदि बेरामिफोरनिफ्राय रां लानायनि दायाव हुमखि होजानाय डक्टरनि मुङा डक्टर प्रकाश बरदलै। फरायसाफोरनि थाखाय सौफैनाय रांखौ जाख्ल'नायनि दायाव 7 हमदों। माइनरिटि फरायसाफोरनि थाखाय मिरु सोरखारनिफ्राय फैनाय इसान उदे स्कलारशिपनि रां जाख्ल'नायनि दायाव बरपेटा पुलिसा 7 हमदों। हमजानाय 7नि मादाव बिबि कलेजनि प्रिन्सिपाल मानिक आली आरो जुनियर एसिस्टेन्ट आबुल बासार। बिथांमोननि अनगायैबो गुबुन गुबुन कलेजनि जुनियर एसिस्टेन्ट साजिदुल इस्लाम, काबिर उद्दिन आरो सालिम आली। रिपर्टनि बायदिब्ला माइनरिटि फरायसाफोरनि थाखाय मिरुनिफ्राय सौफैनाय खौथि रांखौ थांनाय 2018 मायथाइनिफ्रायनो बरपेटा जिल्ला आरो बङाइगाव जिल्लानि माखासे कलेजफोरनि मावफारियाफोरा जाख्ल'बोगासिनो दंमोन। बे केसावनो गोख्रोङै सुग्रोमनानै इसान उदे स्कलारशिपनि रां जाख्ल'नायनि दायाव जाख्ल'ग्राफोरखौ हमगासिनो दं आसाम पुलिसा। काछाराव मा 22 मैसो रैखा खालामनो हानायजों लोगोसे 2 फालांगिरिफोरखौ हमनो हादों। फालांगिरिफ्रा मेघालयनि गेजेरजों बराकनिफ्राय बांलादेश फारसे मैसोखौ लांनो नाजादोंमोन। बेयावनो ML04A8824 गारियाव मैसोजों आबुं जानाय गारिखौ काछाराव हमनो हादों आरो 2 आयेन बेरेखा फालांगिरिफोरखौ हमनो हादों। हमजानाय 2 आयेन बेरेखा फालांगिरिफ्रा मेघालयनि आरो बिसोरनि मुङा फारियै लेरियर सि आरो सिलास लेब्रे। रिपर्टनि बायदिब्ला बे बोसोरावनो आयेन बेरेखायै लांनाय मोसौ गासै 9,454खौ रैखा खालामनो हादों आरो बे दायाव 992 फालांगिरिफोरखौ हमनो हादों आरो 417 गारिफोरखौ जब्द खालामनो हादों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।